खुलुमबाय दिनै मिडियानि गेजेरजों सुक्लाय सेरफां समस्तिनि सासे एमसिएलए जानानै आं बिटिआरनि एम जानानै आरो चिफ सारा आंखौ जोंनि बिटिआरनि मुरब्बी प्रमद बर' चिफ सारा आंनो दायित्व होदों जे गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां दैमाया बायनानै आरो गोबां बिदिनो बानपानिनि थाखाय जोंनि रायजो राजाया खहा जादों आरो बे खहाखौ नायगिदिंनो आरो प्रशासनजों लोगो जानानै हानायखिनिखौ सहाय खालामनानै आरो रायजो राजाखौ बे बिपदनिफ्राय माने बासायनो थाखाय दायित्व होदों हिसाबै आङो दुखुनांथाव बाथ्रा खबरा मोजां नङा बारा जोंनि बे सुक्लाय सेरफाङाव सुक्लाय दैया गोबां माने खहा खालामदों आरो बेबायदिनो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव गोबां जायगायावनो बेबायदि खहा जादों दा आं सुक्लाय सेरफांनिखौनो बुंनो सानदों दा गिबियाव सुक्लाय सेरफांनि बे सुक्ला दैया थांनाय सानथामनि सिगाङाव नाथकुसि खैराबारिजों बायदोंमोन आरो बायनानै गामिजों बायलांनानै गोबां गामियानो खहा जादों आरो दिनैहाय बिदिनो माने एसडिएफफोर फैनानै रायजो राजाखौ बासायदों दा रिलिफ केम्पआव दोनदों बे सरकारनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा बियो आरो गोबां रायजो राजा खहा जादों बे नाथकुसि खैराबारिजों बायनायाव आरो बेबादिनो आरो दिनैहाय आरो ओरैबायदि माने थांनाय सानथामनि सिगांनि 2 गुन बारा दैया देरना होदों सुक्लाया दा गोजौआव अखा हानानै देरखो ना माखो जिखुनु माने ओरैबायदि देरदों जोंनो माने नुफेराखैमोन बिदि दैनि देरनायखौ बे देरनायनि जाहोनाव नाथकुसियाव माने मोनसे माने मथौरि दंमोन बे नाथकुसि मथौरिखौ सिफायनानै दा सुक्लाया बे माने नाथकुसिजों फैनानै दा गोबां गामि जों फैनो हमगासिनो दं दा बे गामिफ्रानो जाबाय हाग्रामारि कलबारि दैथपार भकतसुपा घटिसुपा मकलदं आमरागाव आरो पुखुरिपार आरो बरफोथार आरो बेलगुरि आरो गासैबो उनथिंहाय माने गरायसर गासैबो बे दैया सुक्लाया बेजों थांगासिनो दं दा आङो मोनसे फोसावनो सानदों जा खावलायनो सानदों बे फोसावनायनि गेजेरजोंनो जाहाथे बे सुक्लाया दैया ओरैबायदि दै माने थाबनो देरो माने बुंनो हाया माला देरो ओरैबायदि देरो दा देरोब्ला दा आं जि नुदों दा थांनानै गावनो नायगिदिंनानै जे ओरैबायदि माने बायनानै दैया माने बे गामिजों फैनो हमदों दा लासै लासै गोबां गामिया माने लोमनो हमबायानो बेनिखायनो आं जि गामिफोरखौ बुंदों बे गामिनि आइमोन आफामोन फंबाय बिनानाव रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे हराव एसे अननानै जाहाथे दैया जाहाथे रायजो राजाखौ खहा खालामनो हाया बेनिखायनो बे साननानै जाहाथे एसे सिनसियारलि थानो थाखाय आं खावलायदों आरो सोरनिबा न'खरा जे मथरि खाथियावब्ला बायनानै होनायनि उनाव बिराद स्पिड जायो बेखौबो एसे नाय जाहाथे गथ' गथायफ्रा माने थाबनो खारनानै माने जों सेफ जानो हानाय नङा बेनिखायनो आं सासे प्रशासननि सासे मानसि हिसाबै आरो सुक्लाय सेरफांनि एमसिएलए बिटिआरनि एम हिसाबै दायित्व थानाय हिसाबै आं खावलायदों जाहाथे जों थांना थानांगोन आरो थांना थायोबासो जों इयुननि खामानिखौ मावनो हागोन बाखि दिनफोराव जों बे समयसाखौ माबोरै समाधान खालामनो हागोन बेखौ जोङो बिटिआर जों सरकार जा चिफ दङ प्रमद बर' सार बिथांजों जोङो रायज्लायनानै जों नाजागोन खिन्थु गिबियाव आं खावलायदों जाहाथे बे अखा हानायनि जि बानपानि जे बेनिफ्राय जों बारग'नांगोन आरो बेनिफ्राय जोङो जिउखौ बारग'नांगोन बेनिखायनो आङो बे बुंबोनाय गामिफोरखौ खावलायदों जाहाथे एसे हराव जाहाथे बयबो दायित्व लानानै एसे सिनसियारै गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे एसे नायो आं बेखौ खावलायदों आरो बे दैया सिगाङाव आरो भलाजाराव बायदों दिनैनो बे बिराद देरनायनि गेजेरजों भलाजाराव बायदों आरो भलाजारनि बायनायनि उननि गामिफोर दं बे गामिफोरखौबो आं खावलायदों जाहाथे दिनैनि हराव माने दैया थाब देरनानै जे गामिजों थांदों जेला जाहाथे जों बयबो जाहाथे बे दैयाव जोंनि जिउआ जाहाथे खहा जाया बेखौ आं खावलायदों जाहाथे जों एसे दिनैनि दिनाव जोङो एसे सिनसियारलि आं सोलिनो थाखाय दिनै हरखौ आं खावलायदों बेखिनियानो सासे सरकारनि सासे दायित्व थानाय मानसि हिसाबै बिराद दुखु मोनदों आरो बे दै बायनायनि गेजेरजों गोबां जोंनि आबादारिफोरनि हाफ्रा खहा जादों दा माने बालाजों फबजोबगोन बेयावबो जों दुखु मोनदों आरो जों गिदिंनानै नुदों गोबां गामिया दा दैनि गेजेराव दं आरो आं खावलायदों रायजो राजाखौ जाहाथे सरकारा मोनसे बिथोन होदों जोंखौ माने सरकारनिफ्राय जोंखौ बिटिआर चिफ प्रमद बर' सारा जाहाथे बयबो जाहाथे रिलिफ केम्पआव थानानै जाहाथे बयबो माने जानाय लोंनायनि जाहाथे माने खम जाया
बेखौ जोंखौ दायित्व होदों आं बेखायनो खावलायदों जे सोरबाफोर गामियाव जुदि जों थानो हायाब्ला संनो खावनो हायाब्ला थानो हायै जुदि दङब्ला आइमोन आफामोन फंबाय बिनानावमोनखौ खावलायनो जाहाथे गोजौ जायगायाव थानानै रिलिफ केम्पआव जाहाथे थायो आरो बिनि उनाव जोङो सरकारनि मथे जि सिस्टेमाव जोङो रिलिफखौ होगोन आं बेखौ आइमोन आफामोन आं प्रतिश्रुति होदों আমার কাৰণে বহুত খবৰটো বেয়া আমাৰ শুক্লাই চেৰফাঙত শুক্লা নদীয়ে বহুত জায়গাত মানে মথৰি ভাঙি বহুত গাঁৱত মানে পৰিয়ালবিলাক মানে ক্ষতি কৰিছে তো মই জনাব বিচাৰিছোঁ আজি মিডিয়াৰ জৰিয়তে দুই তিন দিন আগতে আমাৰ নাটকুচি খৈৰাবাৰীত মানে শুক্লা নদীটো ভাঙি গৈছিল ইয়াৰ ফলত মানে বহুতো গাঁও মানে চিনি গাঁও আমাৰ গজামাৰী এনেকুৱা মানে বহুত গাঁৱে মানে ক্ষতিগ্ৰস্ত হৈছিল আজি এছডিআৰএফ আহি কিনে বহুতো মানুহ মানে ৰেস্কিউ কৰিছে মানে মানুহ বচাইছে আৰু ইয়াৰ পাছত এতিয়া চিনিগাঁও ৰিলিফ কেম্পত আছে তো আৰু আজি মানে দুখ লগা কথা মানে আগতকৈ 2 গুণ বেছি পানী শুক্লাই আহিছে শুক্লা নদীত ডাঙৰ হৈছে তো ইয়াৰ ফলত মানে আমাৰ নাটকুচিত মানে মথৰিটো ভাঙি গৈছে এই মথৰি ভাঙত ই মানে বেছি দেৰি হোৱা নাই 2 ঘণ্টাৰ আগতে মথৰি ভাঙিছে তো এতিয়া মানে এই নথৰি নাটকুচিত ভাঙাত নাটকুচিৰ পাছতখিনি যিখিনি গাঁও আছে এই গাঁওবিলাক মই ক'ব বিচাৰিছোঁ হাগ্ৰামাৰী কলবাৰী दैथौफार भगतसुबा घटीसुपा मकलदं आमरागढ़ पुखुरीपार बरपथार बेलगुरी और यार पाছত जिखिनि गरायसर जिखिनि गाँव आछे गरायसर पिनी এইখিনি सब गाँवटी क्षति हबले जाय आछे यार कारण अनुरोध एटा माने अनुरोध करब बिचारिছোঁ সমূह राइजक जे शुक्ला नदीर सबे ओसर थाका राइजे जाने इमान हठाते डाঙर হয় इमान स्पीडत মানে কাৰেণ্টত আহে তো মই ৰাতিৰ ভিতৰত মানে এনেকুৱা মানে গাঁওখনত মানে ক্ষতি কৰিব পাৰে এইকাৰণে যি গাঁওখন মই মানে কৈছোঁ এই মিডিয়াৰ জৰিয়তে এই গাঁৱৰ সমূহ ৰাইজক মই দাদা বন্ধু ভাইসকলক মই অনুৰোধ কৰিছোঁ যাতে ৰাতিত অলপমান সজাগ আপোনালোকে থাকে যাতে আমাৰ জীৱন আমি জীয়াই ৰাখিব পাৰে এইখিনি অনুৰোধ शुक्ला सेरफांनि सिङाव थानाय माखासे गामिफ्रा थांनाय साननै थाद'नाय गैयै अखा हाबाय गोब्राब अखा बेवहाय गोबां गामिफ्रा खहा जादों आरो बेवहाय माखासे माथावरिफ्रा बायनानै गोबां गामिफ्रा खहा जादों बावैसो एसे आगोलाव एम बिथां रनेन्द्र नार्जारी बिथाङा माखासे गामिनि मुंखौ बेवहाय मख'दों दा बेखिनि गामिनि जायफोर खहा जादों बिथांमोनखौ सरकारि बा BTC गभर्नमेन्टनिफ्राय हरखाब जा मोनसे राहा रिलिफ केम्प बेखिनिखौ खालामबाय थानाय जादों आरो लोगोसे जायफोर गामिफ्रा बांसिनै खहा जानाय माने बेवहाय लामा बायथेनानै फैनो आरो थांनायनि जा मोनसे बेबस्था बियो बायब्रेना थाबाय बेनि थाखाय हरखाब बेबस्था हिसाबै SDRF टीम फैनानै बिथांमोनखौ नावनि हेफाजाबजों बिथांमोनखौ लाबोनानै रिलिफ केम्पआव दोननाय जादों दा जायखिजाया दा नैबे हरखाब जा मोनसे राहा दा बेनि गेजेरजों जायफोर गामिफ्रा दोबोना थाबाय दा बिथांमोननि सुबा बा गामिनि सुबुंफ्रा जाहाथे एसे मोजां जायगायाव रिलिफ केम्प बानायदों बेवहाय जाहाथे थाफैयो गावनि जिउखौ रैखा खालामनो हानाय बायदि आइजो आरो उन्दै गथ' गथायफ्रा बेवहाय थाफैयो आरो बेजों लोगोसे सरकारा दासिम जायफोर केम्पआव थाफैदों दा बेवहाय थाग्रा बा थागिरिफोरखौ सरकारि बिथिंनिफ्राय जानायनि बा बायदिसिना राहाखौ खालामनाय जादों